Hai लोगोफोर आं दिनै खालाकुसिमै मारि लक्ष्मी फुजायाव दंफैयो बेनिफ्राय नोंथांमोननोबो आं मा हायो दिन्थिहरगोन आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आं खेबसे बरायहरबाय मोनाबिलियाव बेनिफ्राय नायलांदों नोंथांमोनहा फुजायाव आङो दिनै नुजाफैदों नाथाय बेलेग बोसोरनि बायदि आं इसेबां माने मानसि भिर नुवाखै एसे खम बेलेग बोसोरनिफ्राय बेनिफ्राय नायलांनो नोंथांमोनहा नैबे जाबाय लक्ष्मी मन्दिर आं मन्दिरखौ एसे दिन्थिहरनि ओमफ्राय लोगोफोर बेनो गोबां मानसि जायोमोन नाथाय देग्लाय एसे खम आं गासिबो दिन्थिलांसै আমি একাধিক ক্রমে পরিচিতসকলৰ নম্বৰসমূহ ঘোষণা কৰিম বিৰাট समायना এবাৰ নহয় দুবাৰ নহয় তিনিবাৰলৈ नाथाय गुबुन बोसोरनिफ्राय देग्लाय एसे खम নৃত্য পৰিৱেশন কৰাৰ কাৰণে আহ্বান জনাম তাৰ পিছত যদি পৰ্যায়ৰ নৃত্য পৰিৱেশন কৰিবলৈ মঞ্চলৈ নাহে बेवहाय एसामिसनि मोनसे बेनिफ्राय बर'फोरनि मोनसे जायो नैबे एसामिसफोरनि मन्दिर बेनिफ्राय बै खाथिना जाबाय बाथौनि नेमजों फुजिनाय मोनसे लक्ष्मीखौ बाथौनि नेमजों फुजियो नैबे जाबाय एसामिसनि माने लक्ष्मी मन्दिर आं गोजाननिफ्रायनो दिन्थिबाय लोगोफोर बेनिफ्राय आं साइडजों फैबाय 4 মিনিট সময় ধার্য কৰিছো নাম আমি लोगोफोर ঘোষণা নকৰো फुजायाव फैबाय नालाय एसे बेरायबाय आसान खेरा गथ'फोरखौ लानानै एसे बेरायबाय दखानबो फैदों আমি মাত্র আমার ঘোষকে নম্বরসমূহ ঘোষণা কৰি যাব সেই অনুযায়ী নাইলাংसै অভিযোগিতা প্ৰদৰ্শন কৰিব আৰু বিচাৰকে বিচাৰ কৰিব देग्लाय माबा गैया खोमाहाय मिना बाजार गैया नामा Ceng mama nilai langsung बेलेग बोसोरावबा नोङो रैसुमै गिदिंनोनो हायामोनब्रा बिराद भिर जाखायोमोन आंबो दाना बिदिखौसो बायनो लुबैग्रा जाबाय माबा नै खनसे लांनायाव नै बासन बर्थन दखान बिराद गिदिर बेफोरबायदिखौनो नायलाबायनोसै मा मा नुयो मोनसे लाद' रैसुमै माबा मोनसे लाद' माबा मोनसे लाद' घरि नांगौ बेरायलांसै मिना बाजारा दङ आं गैयासो नंदोंमोन क्या है बेडशीट लानो नामा सना मा बायबावनो बेडशीटखौनो नायनोसै नामा लोगोफोर मेलाखौलाय मा नायबाय थानो आरो गथ'फोरनि थाखायनो फैनो गोनां जायो आरो गथ'फोरखौ फैनो लिंनायखाय लाना फैबाय नै दा एसे माबा मिना बाजार जागासिनो दङ हनै बेहाय एसे देखायनोसै देलायनाय आसान खेरा नामा बेहायलाय आसान खेरा होनाय लोगोफोर आया हुआ मेला देखकर जाएंगे खेला मिना बाजार जागासिनो से लेकर जाएंगे माबाफोर गाखोनो ऊपर में दो लगते आं गाखोआ हाखौ नामा नालाय
अरे खेल होगा सच्चा गथ'फोरनि थाखायनो फैनांगौ जायो लोगोफोरा फैनोनो गोसो गैयामोन दावदाव नै माबाया मानसिया सबका मारो बे समाय गाखोगासिनो दे साहा लोंदो माबाफोर जानो फैसा गथ'फोरनि गेलेगासिनो दं बेखौनो एसे दिन्थिनोसै बिराद मानसि जादों लाखिफैबायबो नामा ट्रेनालाय नै नै लोगोफोर बिराद गुवार एरियाहाय नै बावबा मा फानदों नैबे पापर माबा माबि फानदों बिराद गिदिर गिदिर दखान फैयो बेखौनो दिन्थिलांजोबनोसै आं नै बे बेम्बु आसार मोजां मोजां साजायनाय फुल दै गोजौआव फुलखौनो लांसै नामा फटक नागिरलायबाय गथ'फ्रा मानि फटक नांगौ सरस्वती दे माबा थाब थाब ला सरस्वती फटक नांगौ जादोंनो सासेनो मोनसेथिंजाय थांनोसैलाय लामा जिं जिंनो मेथाइ दखानफ्रानोसै दाबसेथिं थांसैलाय दा बिथिंबो जायो मेना बाजार हा एक्सप' हाबनोसै गथ'फ्रा बोरै बोरै थाङो खिथु खिथु थांफाबाय थानोसां दखानफ्रालाय गासिबो बिदिनो गोजासै मा होनबावनो होबायने गथ'फ्रा पानिपुरि जानाया फुजायाव फैबाय नालाय जागोनबो नायगोनबो ना पानिपुरि जायाबालाय बहा थांनो गथ'फ्रालाय ओइ सानदुं माबा फैथ'लाय ओइ माबाखौ मोनसे होलाय मा होनो इखौ गथ'फ्रा जागासिनो दङ नै जोंना लानांगौथ' जेबो गैखाया ओरै नायलांजोबनोसै लोगोफोर दांबाय जोंना नै बहाय हाबफैलायबाय गथ'फ्रा लानो गोनांथ' जेबो गैखाया बेरायनाय फावैनो ओरैनो जाबाय एसे जानानै जों थांनोसै नै जिरायहैबाय बेनिफ्राय जोङो जाहोखांनानै जोङो ओंखारलांनोसै मा मा जायो अर्डार हरद' दे बुं माबसे डेट नाङाखैनो ना जोंनि ग्रुप मोनसे फैबावबाय लोगोफोर बेनो सिगां सफैथारबाय हा दहि बुंनांगौमोना दहायनो आं मिथिया होयो होननानै फैयाखै बिसोरो अनिलमोनहा नैजों लेंहर ओरै
ओरैजाय जिरायफै ओरैजाय ना बहाय फै औ बे फै जि गोजौ जाबाय सासेया आं मोजां मोनालै ओंखायनो आं चावमिन जायासै नों आधा जाबाबो आं एफाबो जानो हाया आंना उदै बुंबाय जा ओं जानानै ओंखारलांसै बायनो गोनांबो जेबो गैखाया हा बेले बेले बाबु ओरैनो हरदों बा जानो जबाय नोंबो बोरो जानो जबाय नोंबो जानोसै गल' नायनानै थाबाय नों सोरबा बेरायखालाना थांखासिगोन जोंबो थांसै बेरायनांगौ गैला दे नै जोंना सफैजोब्बाय माबार जानानै थांनोसै लोगोफोर जोङो ओंखारबोबाय फुजानिफ्राय रैसुमै मा खारथारखो माखौ फैसा सोग्रा ना नायनो अ इलाय मोनगोनथ' लोगोफोर जों ओंखारबोबाय दा रैसुमैया नाबो लाखाबाय लोगोफोर जों दा ओंखारबोबाय फुजानिफ्राय बिनिफ्राय जों थांसै बे फुजायाव एसे बेरायनायखौनो आं दिन्थिहरबाय नोंथांमोननो जेबो बायनांगौ लानांगौथ' गैखाया बेनिफ्राय गथ'फोर नायनो लेंनायखाय एसे दोनबोबाय दा आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आं दिनै फुजायाव बेरायनायखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनाय भिडिअखौ नोंथांमोनहा माबायदि मोनो एसे अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आं दा बेखिनियावनो दोनथ'बाय दे लोगोफोर जों थांनोसै बाय बाय थांसै लोगोफोर दानिया फुजा नायखांबाय खोमसि खोमलाव मोखांखौबो नुला जेबो नुला नुवाखिसै दां ना नुदो